Good evening all. दिनै जोंना बहुत माने रंजानायनि सान आरो बहुत गोबावनिफ्रायनो खस्थ' खालामबोदोंमोन जोङो जितु जोंना BTC खौ जोङो लाबोफिननाय जोंनि हाग्रामा सारखौ जोङो पावाराव लाबोफिननायनि थाखाय बहुत सान मोना जों खस्थ' खालामदों दिनै जानाय लोंनाय गैया दै गैया सान्दुं अखा बार जों बहुत खस्थ' खालामनानै दिनै बयबो रायजो राजा आरो गासिनिबो नाजानायाव दिनै हाग्रामा सारखौ दिनै जोङो पावाराव लाबोफिननो हाबाय बिनि थाखाय बयखौबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो मोनसे रायजोफोरनि थाखाय गुड निउसआ बेनो जे जोङो फैगौ समाव जोङो जिहेतु जोङो बहुत जोंहा मोनसे रंजा बाजा मोनसे फेस्टिभेल दङमोन बे फेस्टिभेलानो जाहैबाय जोंना दैजिं फेस्टिभेल बे दैजिं फेस्टिभेलखौ नुफिननो थाखाय बारा गोबाव सम गैला जों बेखौ इमिडिएटलि जों आर्जेन्टलि जों बेखौ डिसिसन लानानै नोंथांमोननि गाजा गोमजानि थाखाय जों बेखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोफिननो थाखाय जोङो दिनै लाहार फाहार खालामनायनि मोनसे जोङो थिरांथा लानाय जाबाय गोजोननाय थाबाय बयखौबो दिनै हाग्रामा सारखौ दिनै पावाराव लाबोफिननायनि थाखाय आरो BTC खौ जोंनि BTC नि पावारखौ बा BTC खौ जोङो बयबो लोगो नांनानै दिनै माबायाव मा होनोमोनलाय पावाराव लाबोफिननायनि थाखाय बा हाग्रामा सारखौ दिनै चिफ हिसाबै लाबोफिननायनि थाखाय बयखौबो रोजा रोजा खेबसेबाव आरो बावहरनाय थाबाय गोजोननाय थाबाय थेंक इउ सो माच মই ক'ত সৰু আছে মই আপনি কৈছে যে মুখ্যমন্ত্ৰীয়ে 1 নম্বৰ ষ্টাৰ কেম্পেইনে আপনি 2 নম্বৰ মই 2 নম্বৰ প্ৰমোদ বড়ো কি হ'ব চাই প্ৰমোদ বড়ো নাম্বাৰেই নাই তাৰ আচ্ছা কিমান বেকফুটত যোৱা বুলি ভাবে আজিৰ তাৰিখত প্ৰমোদ বড়ো কিমান বেকফুটত গৈছে বুলি ভাবে আপুনি প্ৰমোদ বড়ো জিৰ' প্ৰমোদ বড়ো জিৰ' ইয়াৰ কথা সুধি লাভ নাই বিজেপি কি বুলি বিজেপি কিন্তু আজিৰ দিনত আমি যিটো ফিল্ডত পাইছোঁ বিজেপি BTC ইলেকশ্যনৰ ক্ষেত্ৰত বিজেপিয়ে BPF নেক্সটতে বিজেপি আছে ছেকেণ্ড পজিশ্যন UPL নাই লাষ্ট বিগ ব্ৰাদাৰ হ'ম বুলি কৈছে বিজেপি কোনে বিজেপি কৈছে আমি বিগ ব্ৰাদাৰ হ'ম মই ক'ত সৰু আছে মই सर दैजिं फेस्टिभेल नायनो थाखाय बिराद हांखुर जाखो एबारथ' सेंग्रा सिख्लाफोरा बारे खम खुसि बे सान हर उन्दुनो ओंखारलायाखै खोमा दैजिं फेस्टिभेल जाफिनसिगोनखाय एबार दैजिं फेस्टिभेलखौ नुफिनसिगोन जोंना जन खारजि बिथाङा बुंखाबाय दैजिं फेस्टिभेल जाफिनसिगोन जोंना प्रमोद सरकार फैनायनिफ्राय दैजिं फेस्टिभेला बन्द जानानै दंथ'योमोन खिन्थु बे दैजिं फेस्टिभेलखौ बन्द खालामनाङामोन आरोना एसेबां गिदिर फेस्टिभेल आरो जोंनि बर'फ्रा सिनाय जायोमोन बे फेस्टिभेलजोंनो आरोबाव आरो गोजान गोजाननि मानसि हांख्रायोमोन बिनि थाखाय सिनाय जायोमोन आरो जों बर'फ्राबो बे फेस्टिभेलखौ नायनानै बिराद मोजां मोनोमोन आरोना ओमफ्राय आंथ' खनसेबो थांफेराखै दैजिं फेस्टिभेलाव मानो होनबा जोंना सुबिदा जायाखैमोन आरो गोजान जायो बे क'क्राझाराव जायो आरो जोंना अबेबा आथिं सानजा खर' बिदि नालाय बिनि थाखायनो जों खनसेबो नुफेराखैमोन आरोना दैजिं फेस्टिभेलखौ जों सानोमोन नेक्स्ट बोसोराव थांगोन ओमफ्राय जेब्ला सम फैयोमोन होमबाना आरोबाव उसुबिदा जानानैसो थांनो हाला ओमफ्राय आरो नेक्स्ट बोसोराव थांगोन बिदि सानैनो उनावहाय बन्द जाना होदों दैजिं फेस्टिभेला ओमफ्राय उनावहाय आङो बिदिनो सोंदों आरोना एबार दैजिं फेस्टिभेलाव थांगोन होननानै एबारलाय अबाव जाबावगोन एबारथ' हाग्रामा गैलाना प्रमोदाथ' दैजिं फेस्टिभेल खुंनाय नङा हाग्रामा थाबासो खुङो होमबासो आं बुजिबाय आरो ओमफ्राय फसायनाय मोनबाय आरोना आङो आयु मानो थाङासै जोङो जेब्ला फेस्टिभेल जागासिनोमोन बे समाव ओमफ्राय सोरबा जोंनि लोगोफ्राबो होनो दै दैजिं फेस्टिभेलासो जोंनि फेभरेटमोन बे फेस्टिभेलखौ नायनानैनो जों मोजां मोनोमोन आरो बाखि फेस्टिभेलखौ जोङो जेबो मोजां मोनामोन बेबो दा बन्दसो जाबाय मारै जाबावनांगौ जाखो बिदि होननानै बिराद दुखु जायोमोन आरोना थ' नोंथांमोनाबो सोरबा बिदिनो गोबां दुखु जादों जोंनि बर'फोरनि गेजेराव बांसिन दुखु जादों बे दैजिं फेस्टिभेल बन्द जानायनिफ्राय बिदि खालामनाङामोन प्रमोदा बेखौ जोङो दुखु मोनदों नंगौना नङा ना एबारहाय नुफिनसिगोन एबारथ' 2025 नालाय बे बोसोरनि लास्टफोरावबो नुनो हागौ लास्टआवनो जाखायोना बेथ' फेस्टिभेलाथ' जुदि बे बोसोराव बानायाबाथ' फैगोन बोसोरावथ' पाक्काखा जों दैजिं फेस्टिभेल नुनाया थ' बेमोन आरोना थ' खुसि जादों जोंबो दैजिं फेस्टिभेलखौ नुगोन होननानै आरो आं मोनसे खोथा होनो जे फेसबुकाव मानसिफोरा पार्टिखौ लानानै एसेबां दावराव ना एबारथ' जेनेबा हाग्रामा देरहादों होननानै प्रमोदखौ बिराद रायदों ओमफ्राय मोनसे बाथ्राया थारखा जेब्ला हाग्रामाया जुदि जेनगौमोन प्रमोदा देरहागौमोन थ' प्रमोदनि मानसिफोराबो बिराद रायगौमोन हाग्रामाखौ मानो होनबा थांनायावबो जेनखानाय आरो एबारबो जेननाय होनगौमोन नोङो जेब्लायबो देरहाखानाय नङा बिदि होनगौमोन आरोना थ' बिनि थाखायनो एबार बे रायनाया फाक्काखामोन खिन्थु आं सानो आरोना बेफोरबायदि रायनानै जेबो लाब गैया मालायनि गोसोखौ दुखु होनानै ना जेननाय देरहानाया थाखायो मानो होनबा जोंना इलेक्सन थालायनांगौआ
धालाय खानांगौ बिनि थाखायनो सासे नङा सासे देरहाखागोन एबार जेनखो मा जाखो आरो नेक्स्टआव देरहानोबो हागौ होमबा नेक्स्टआव देरहाबा जेब्ला बै हाग्रामानि मानसिफोरा माथो अनेक रायजालायगोन आरो फुरमोननि मानसिजों थ' बिदि आरोना बिदि नांलायनानै रायनानै दावराव दावसि खालामनानै मा लाब जागोन ना आरो गारि सारि इसेबां बुख्रुबलायो ओमफ्राय बे धालायग्रा इलेक्सन धालायग्राफोरासो बांसिन दावराव जाया बै साइडआव थाफाग्रा मानसिफोरासो इसेबां दावराव जायो फैसा मोनजायो नामा आङो आसुरित मोनो आरोना फैसा मोनजायो नामा ओमफ्राय जोंथिंथ' जोङो भट होयो थाइसेबो जोंनो फैसा होआ ओमफ्राय जोङो पुरुनाथिंजाय क'क्राझारफोरथिंजाय खोनादों आरोना न'खर 5,000 होनाय आरो 500 होबावनाय खिन्थु जोंनिथिंजाय थाइसेबो होआखै दे आं सिदा खोथा होनखादों ओमफ्राय जेब्ला जोङो बाहेरायाव दंमोन ना होमबाना गामिनि मानसिफोरा जोंखौ लेंहरदों थांलाय फैलाय गारि भारा गासिबो होगोन भट होनो फै होननानै ओमफ्राय आरो जानाय लोंनाय खरसाखौबो होगोन बेफोरबायदि होननानै ओमफ्राय थांखांनायनि उनाव जोंखौ खबर लायाखै पात्ता लायाखै ओमफ्राय बिनायावबो इसोरो र' बै गुदिनि मानसि गिदिरजों रायलायग्रोनांगोन बिदि होनदों माने बिदि खालामो नोंसोरो ना होनो हायाबा होनो हाया होनखानांगौ जेबो मोना दै जोंथिंजाय न'खर ना लिट्रिन मोनो ना न' मोनो ना माबा मोनसे बुस्थु मोनो जेबो मोना इनि थाखायनो जोङो थांलाय फैलाय गारि भाराखौ लुगैयोमोन आरोना बेखौबो मोनासै भट होनायाथ' जेनेबा जों होखानांगौ बे खोथा नङा होनाङा बिदि नङा होखानांगौ जोङो भटखौ जोङो भट होनानै जुदि पाब्लिकआ जुदि भट होआबा बिसोरबो बोरै देरहागोन बिनि थाखायनो होखानांगौ थ' बिदि आरोना थ' बेनोमोन आरो मोनसे खोथा प्रमदा जेब्ला जोंनि बै बर' गोरिबफोरा हादान जानायखौ ओइ साननैसो सिगां बिराद न' सिफायदोंमोन होखारदोंमोन गिर्जा सावदोंमोन माबादोंमोन एरखुदोंमोन थ' बेफोरखौ आरो दा एरखुनानै मानसिफोरा रायगासिनो आरोना प्रमद नोंना फाप नांदों साव नांदों बेफोरबायदि खालामनायनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लालाय होमबाथाय बुजिगोन आरोना सानजा सोनाबहा साहा खोलाहा गैया दाबो दिनै बर'नि थोजासे सिमा
जों नखरसेखा बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा नुबाय दा नोंथांमोना थ' बिदि खालामनायनि थाखाय मानसिफोरा गोबां दुखु मोनदों आरोना जोंनि बर' बिमाफोरनि मेगनाव मोदै खोलैनायनि थाखाय बोहैहोनायनि थाखाय प्रमदखौ बिराद साव होदों होनदों थ' बेफोर सावा नांदों होनदों आरोना थ' बेखिनिनोमोन नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोनदोंबाथाय शेयार खालामना हो लोगोसे चेनेलखौ सोरबाफोर जुदि गोदान नायदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक कमेन्ट खालामफाबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन बाय बाय